लाइस्राम लाड्डु सिं बिथाङा भाइस चेन्सेलर महरै बेवहाय दङ। अलरेडि बिथांनि सायाव सिएम भिजिलेन्सआ केस रेजिस्टार खालामनानै बिथाङा बेलाव दङ। दा बेखौ लानानै जोङो आसामनि चिफ मिनिस्टार बिथां, आसामनि गभर्नर बिथांमोनजों जोङो खनले सावरायदों आरो बिथांखौ बोखारनांगौनि थाखाय एबा बिथांखौ बेनिफ्राय रिलिज होनांगौनि थाखाय जोङो गोबां बुंनाय जादों। दा माखासे प्रसेसा सोलिगासिनो दङ। दा हयथ' थाब गुसुं समनि गेजेरावनो मोनसे डिसिसन फैगोन, अब्लानिया बिथांनि सोलायनाया हयथ' थाबैनो निश्चित जागोन। बिथांनि मुङाव जि सिएम भिजिलेन्सआ केस रेजिस्टार खालामदोंमोन, बिनि गेजेरजोंनो स्पष्ट जादों जे बिथाङा जे माबा मोनसे गन्डगल खालामदों। दा बिनि उनाव सेकेन्ड इनकुवारि कमिटिनि रिपर्टआ बियो मा जायो बेवहाय बारा सोनारा। दा बिनिखायनो जि सिएम भिजिलेन्सनि केस दङ, बेजोंनो बिथांनि सायाव एक्सना जागोन बिदिखौ जोङो नुहुरो। लाइस्राम लाड्डु सिं बिथाङा भाइस चेन्सेलर महरै बेवहाय दङ। अलरेडि बिथांनि सायाव सिएम भिजिलेन्सआ केस रेजिस्टार खालामनानै बिथाङा बेलाव दङ। दा बेखौ लानानै जोङो आसामनि चिफ मिनिस्टार बिथां, आसामनि गभर्नर बिथांमोनजों जोङो खनले सावरायदों आरो बिथांखौ बोखारनांगौनि थाखाय एबा बिथांखौ बेनिफ्राय रिलिज होनांगौनि थाखाय जोङो गोबां बुंनाय जादों। दा माखासे प्रसेसा सोलिगासिनो दङ। दा हयथ' थाब गुसुं समनि गेजेरावनो मोनसे डिसिसन फैगोन, अब्लानिया बिथांनि सोलायनाया हयथ' थाबैनो निश्चित जागोन। बिथांनि मुङाव जि सिएम भिजिलेन्सआ केस रेजिस्टार खालामदोंमोन, बिनि गेजेरजोंनो स्पष्ट जादों जे बिथाङा जे माबा मोनसे गन्डगल खालामदों। दा बिनि उनाव सेकेन्ड इनकुवारि कमिटिनि रिपर्टआ बियो मा जायो बेवहाय बारा सोनारा। दा बिनिखायनो जि सिएम भिजिलेन्सनि केस दङ, बेजोंनो बिथांनि सायाव एक्सना जागोन बिदिखौ जोङो नुहुरो। बङाइगाव साफागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, एन-लाइन, अरा, भेरना, आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो नोंथाङा बङाइगाव साफागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नम्बर 9101093856, 8011827497, 7002796736, 7002694811 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव साफागुरि र'ड।